लोगोफोर गुड मर्निं दायो आङो सान्टिपुराव थांनो नागिरदों गारि सुनो नोंथांमोना नायबानो जाबाय आङो सान्टिपुराव गारि सुनो थांगोन बिनिफ्राय आवगोल 2016 आवनो 15 ना 16 आव बानायदोंमोन आं आधार कार्डखौ बे समाव जोंनि ओरै नर्थ इस्टआव माने आधार कार्डनि गोनां नङामोन आरोना खिन्थु दा जोंनियावबो आधार कार्डनि गोनां जाबाय नालाय ओमफ्राय माबा मोनसे आपडेट खालामनो नागिरदोंमोन GST नि ओमफ्राय मा जाखो बुस्थुआ आधार कार्डनि मबाइल नाम्बारा गोदो आं होनाया 2015 आव सिगाङाव होनाया माने दा जाला आरो गैला ओमफ्राय बियो मिलायला माने मबाइल नाम्बारा बैयो इनभेलिड जाबाय नालाय थैबाय आरो माने आं बाहायासै आं होजों इउनिभार्सिटियाव थानाय समाव चेन्नाइआव बे समाव बानायदोंमोन आङो माबाखौ आधार कार्डखौ दाना आंनि मबाइल नाम्बाराबो होजोंनिसोमोन ना साउथनिसोमोन ओमफ्राय दाथ' बियो होजोंनिया मिलायला आरो ओमफ्राय बेथ' ओरै सोलिफैयामोन नालाय बै समाव माबा रमिं थमिं माबा माबि जालायोमोन बेखायनो माने आं बेखौ बाहायफैयासै आरो ओमफ्राय जोंनाव बांद्राय मोजां नाङा BSNL बेखायनो आङो जिअ बख'ना लाफैबायमोन ओमफ्राय दिनै GST होनायाव आधार कार्डजों माने मबाइल नाम्बारा इनभेलिड जानाङा आरो भेलिड नाम्बार जानांगौ नाथाय आंना इनभेलिड जाबायमोन नालाय बे गैलामोन बेखायनो दिनै आङो आपडेट खालामहैफिनगोन आरो दा गारि सुहैग्रोनोसै बिनिफ्राय तेनालियाव जोंनि बे थाइखाजरा BCTC खाथियावनो आरो बेखौ बानायनानै लानांगौ बहा थाङो गाखोदो हेल' लोगोफोर जों मोनाबिलिनि समाव बेरायहैनो नागिरदों बेलारोम समाव दाउस्रि हाब्रांखौ नायनो गोबाव जानायखाय नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना दाउस्रि हाब्रांआ माबायदि दा नायनोसै नायनोसै दा दाउस्रि हाब्रांखौ थांगासिनो जोङो दायो लामाखौ एसे नायलांदो बिराद मोजां क्लिन साफा आरो बोथोरा दिनै नायलांबाय थाबानो जाबाय लामायाव माबायदि दाउस्रि हाब्रांआ बेनो नै मोनबाय दाउस्रि हाब्रांआ नायनांगौ लोगोफोर